खुलुमबाय लोगोफोर, आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं आरो जोंहाबो मोजाङैनो दं। ओमफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरनानै नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोबजासे भिडिअखौ नायगोन होननानै। ओमफ्राय दिनै 21 अक्ट'बर बाबानि जोनोम सान, बेखायनो थोगि बावनो थाखाय एसे लाहार फाहार खालामगासिनो दङ। ओमफ्राय आङो जागायलांदिनि, होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्रायो दायो फुजानि जगारा जाजोब्बाय, गासैखौबो रेडि खालामखाजोब्बाय। फुजाखौ आइया होगोन आरो। ओमफ्राय बेखौ भग हाना दोनखाबाय। जोंना बिदि गासैबो फिथाइ सामथाइखौ लगायनानै हाजोबो आरो बावनो थाखाय। ओमफ्राय गय खिलि फाथै खिलिबो हाना दोनखाबाय, लाइजौ लाबोखाबाय, बिबार थुलुंसि जायथ्रासि गासैखौबो हाना दोनखाजोब्बाय। ओमफ्राय आइया दा थालिराव सिन्दुर फोनबाय। जोंहा थालिरखौ बावबाथाय बिदि सिन्दुर फोनो आरो। ओमफ्रायो आइया दहैयो हाना दोननाय भगखौ बेखौ बेयावहाय बिदि फानथाम होबाय आरो। ओमफ्राय बिनि सिगाङाव होसिगोन गय खिलि फानखिलि। ओमफ्राय बावखांबाय, गासैखौबो बावखांनानै जोङो दा आफा बोराइ बाथौनिफ्राय बोर लानो थाखाय, बाबानि थाखाय गाबख'नो थाखाय खुलुमनायसै आरो। ओमफ्रायो भिडिअखौ आङो बांद्राय गोलाव बानायबाय थाला, ओरैनो गोलावानोथ' जाखाबाय एसे। ओमफ्राय दाहाय बेलासेयाव बाबानि बार्थडे सेलिब्रेसन जागोन।
ओमफ्राय ओरैनो फिसाहै ओमफ्राय नोंथांमोना नायनो लुगैयोबा उननि भिडिअआव नायबानो जाबाय। ओमफ्राय नैखौ एसेयावनो दोनथ'नोसै। गोजोन्थों।